खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ उदालगुरियाव गोबां बिबांनि गुलि आरो हाथियार बोखांनो हादों। उदालगुरि पुलिसनि संदाननायाव मैया हराव उदालगुरिनि सान्थिफोराव गोबां बिबांनि गोथां गुलिजों लोगोसे गंसे AK सिरिजनि हाथियार बोखांनो हादों। बोखांनाय हाथियारनि गेजेराव AK सिरिजनि 668 राउन्डनि गोथां गुलिजों लोगोसे गंसे मेगजिनबो बोखांनो हादों पुलिसआ। जाथायजों सोमोन्दो थानाय सन्देहजों सानै सुबुंखौ पुलिसआ हमदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सानै सुबुंनि मुं आरो थंखौ पुलिसआ फोसावनाय जाथ'वाखै। बे हाथियार बोखांनो मोननाय जाथाया उदालगुरि ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय लाबोदों। कार्बि आंलं जिल्लायाव दैजों बुखारलांजाना सासे बर' लाइमोननि जिउ खहा। कार्बि आंलं जिल्लानि लंनिट सिल'नि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव लोगोफोरजों दुगैनो थांनानै सासे बर' लाइमोना दैजों बुखारलांजादों। गावनि लोगोफोरजों दुगैनो थांनायाव बे जाथाया जायो। दैनि दाहारजों बुखारलांजानाय लाइमोना कार्बि आंलंनि दिपु फानबारि गामिनि रौशन बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। खावनाय जाथायजों लोब्बा थानाय तामुलपुरनि रमेश दैमारिखौ आजारा पुलिसआ खादों। तामुलपुर ओनसोलनि दक्षिण कुमारिकातानिफ्राय आजारा पुलिसआ थांनाय हराव 35 बोसोर बैसोनि रमेश दैमारि एबा राजु मुंनि सुबुंखौ गावनि न'निफ्राय हमनो हायो। गुवाहाटी नोगोराव गोबां खावनाय जाथायाव लोब्बा थानायनि अजद एबा केस थानायनि थाखाय रमेश दैमारिखौ पुलिसआ नागिरबाय थादोंमोन। हमजानाय रमेश दैमारिनिफ्राय AS01 FE 9223 नाम्बारनि गंसे कार आरो गंनै मबाइल फन पुलिसआ मोननो हादों। दिनै BTCनि दैज्लां बोथोरनि बाजेट जथुमा जागायबाय। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय BTC एसेम्ब्लियाव दिनैनिफ्राय जागायो BTCनि बाजेट जथुमा। दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय BTC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'नि मासि सामलायनायाव साननैनि हाबाफारिजों जागायो BTCनि बाजेट जथुमा। दिनै BTCनि बाजेट जथुम सोलिबाय थानाय समावनो BTC सेक्रेटारियेटनि दरखं मोखाङाव सोमावसारदों। आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मनि दैदेननायाव रुपनाथ ब्रह्म गोसोखां रायजोआरि देहा फाहामसालिखौ लानानै BTC सेक्रेटारियेटनि दरखं मोखाङाव खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। रुपनाथ ब्रह्म गोसोखां रायजोआरि देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिजों सरजाबनो नागिरनायनि अजद लानानै बेनि हेंथायै सोमावसारदों। लोगोसे BTC सेक्रेटारियेट मावखुलि सिङाव एसेम्ब्लि सोलिबाय थानाय समाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नो गोसोखांलाइ गथायनो थांनो नागिरदों। फारसेथिं खुद्रिसारनायनि आबहावाखौ बांनायनिफ्राय होबथानो लोगोसे BTC सेक्रेटारियेटआव हाबफैनायखौ होबथानो गोख्रोङै बेंदिंना लादों पुलिस बिबानगिरिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुआ निउ गिनिया आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला
बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा, माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।